आयौ ओंखाम जानोसै बाबा जानांलालै बेखौ ओंखाम मोनबाय बिमाना जाया दे बेखौ फुङाव फुंनिब्रा खामानि मावनायखौ नुवाखै दादामोनहा लांदां नुलायबाय अरदाबल' मोननैमोन बनजोंथ' संखाया बेखायनो बोखारबाय आरो बैयो बेवाइनि टाउनाव थायो ओरैनो गामियाव गुन्दै आरि दोननो न' लुनानै दोनदों आरो लांदां नुलायबाय लांदां बिथिं खामसालि बानायनोसै आरो नै बेयाव माला हायो ओरैनो बेयाव ओरैजाय खामसालि बानायसिगोन आरो गरमाथ' दासान्दि लाजाथारा आरोना सानबा जाबाय नामा सानबाना सानब्रै जा गरम मोनखादों नै बेसे फुरानो जलदोमा जलदोमा खेबनै खेबथाम दुगैगासिनो गरमानो बारबो गैया माबो गैया दिनैसो एसे दं नै जोंना खामसालिया जाबाय ओमफ्राय नै बिदियाव स्रां जाग्रा मा होनो बेखौ बिदि थिंखौ होदों आरोना एसे स्रां जानायनि बेयाव ओरैजाय दुमथेबाथ' स्रां जानाय नङा नालाय दुमथेनो सानदों आरोमोन जाबाय बारि नाहरग्रा आरो ओंखाम संग्राखौ बेयावनो बानायनो सानदों बेयाव मोनजोब्बाय जोब्बाय थिनानै दोनजायाना थिनानै जाजाग्रा बुस्थु नङा खेबसेनो मोनजोब्बाय खेदाखै सुवा खिस्लिम जालायबाय आरो बिजिनियाव न'आव दं आरो बियो जेनेबा जोंनि न'आव आरो आइमोननाव बिदिनो बिफाङा फिसा आराम जि थायखादोंमोन ना ओमफ्राय लेंहरबाबो जानो थाङासै जोङो एसे मोनजाहैबाय आरो गरमबो थांनोबो गियो बिदि होननानैनो थाङासै आरो न'आवबो खामानि मावबाय माबाय ओमफ्राय बेखिनि दंमोन आरो जानो आन्था मोनजाहैबाय आरो थिनानै दोनजायाना जोबजोबो जाबाय आरो अहाजासे मोनजाहैनायानो जाफेरा जोङो नै जि मथु जाखादों भिडिअ'खौबो जानानै आग्लायबासो गोसोखाङो आरोना भिडिअ' लानांगौ भिडिअ' बानायबा हामगौमोन बिदि होननानै मिनिथावसो एबारथ' खम थायबावदोंसो आरो थांनाय बोसोराव जि बांसिन बावमोन ओमफ्राय थांनाय बोसोराव जों मोनजाबोआखैनो आरो एसे थाब थांनाय जादोंमोन नालाय बैसागुआवनो एबार नै एसे मोनहांबायमोन बे समाव ओमफ्राय मोननायाव फैयासैनो आरो जों मोनफ्रुथारनायाव जा मोजां नुखायो आगोलाय दंजोबोमोन फांथाम फांब्रैसो दंमोन आयै जा मोजां नुयोना मोनबाथ' मोनहोलां बांसिन जाहोलां मोनहोलां बांसिन जाहोलां बिदि जायो